बेरगाव दख'रानि सिङाव थानाय जायफ्रा माने सेथि थाखो मोननाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि जाफैबाय दा बिथांमोननि थाखाय गिबियाव आङो बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे जे हाबाफारि लादों बेनि थाखाय आं साबायखर बावगोन आरो दिनै बे हाबाफारियाव बहा जानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनो आं बेस्ट उइसेस जासिदों जाहाथे बिथांमोना इयुनाव जिखिनि आनजाद बा बिथांमोननि जि आगानफोर मावो जाहाथे बिथांमोना जाफुंसार जानो हायो। थांनाय बोसोराव जिहेतु माने सेथि थाखोआव उथ्रिसारनाया गोबां बिबांमोन नाथाय देग्लाय एसे खमायबाय दा बेनिफोर माबाफोर जाहोन जाहोनथ' बिदि थाया मालाबा बिदिनो जायो कुइसन पेटार्नफोरनि सायावबो जायो हयथ' देग्लायथ' सिगाङावनो नोंथांमोना मिथिदों दि ससियेल साइन्सआव एसे कुइसन पेटार्नखौ गोरा फैदों दा बेजों लोगोसे फरायसाफ्राबो बिदिनो मालाबा बिदिनो आप डाउनआ एसे एनैया जायो थांनाय बोसोरनिख्रुइ एसे खम जादों देग्लाय खिन्थु एसेबांबो गाज्रि नङा अब्लाबो मोजाङानो। जों नुबाय खिन्थु बांसिनै जिहेतु आइजोफोरनि अनजिमायासो बांसिन जागासिनो दं माने हौवासा गथ'फोरनि जिथु उथ्रिसारनाय बेयो एसे खमायदों माबाफोर जाहोन जाहोन हिसाबैथ' जोङो गिदिंनानै जों नुनाय हिसाबै दा आइजोफ्रा बांसिन फरायनायाव बांसिन गोसो होसिनदों दा हौवासा गथ'फ्रा बा हौवासाफ्रा बांसिन एसे माने बेरायग्लांनाय बा एसे जौ जुवाजों थानाय बेबायदि मोनसे थासारि बिदि जादों आरो आइजोफोरा हयथ' न'आव थानानै एसे फरायो बे हिसाबै बांसिन एसे जानायखौ नुबोदों बेफोर जाबाय थादों बिदिया। फरायसाफोरखौ नोंथांमोना फरायदों बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय बोसोरफोरनिफोरबादिनो बेरगाव ओनसोलाव जाय बिथांमोना OHS आरो HSLC आनजाद लिरनानै बर' बिजोङाव फरायनानै सेथि मासि आवग्रिनानै उथ्रिसार जानो हादोंमोन बिथांमोनखौ जोङो गोदोनिफ्रायनो बरायबोदों आरो दिनैबो मोनसे बे बरायनाय हाबाफारिखौनो जों लादों। OHS हिसाबै जोंनियाव ओनसोलाव सा 5 सुबुंखौ जोङो दिनै बरायदों आरो मेट्रिक आनजादाव जाय बिथांमोना उथ्रिसारदों सा 6 सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ जों दिनै बरायदों। बे हाबाफारियाव बिथांमोनजों बरायनायजों लोगोसे बिथांमोननि दिथागिरि बिथांमोनखौ जों मोननो हानानै जोबोद गोजोनदों आरो बिथांमोनखौ बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो दिनैनि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि गाहाय आलासि बिबुंथिगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि सार सोमावसार बसुमतारी बिथांखौ खावलायनाय लेखा जों मोननो हादों आरो बिथांनि जिथु बिबुंथिनि गेजेरजों निस्सय जों बुजिनानै मोनदों जोंनि ओनसोलनि गथ' फरायसुला फरायसुलि बिथांमोना जोबोद इनकारेज जानो हादों आरो बिथांनिसिम जों बाहागो लाफैनायनि थाखाय जों साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि खामानि फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौ लानानै खामानि मावनो आवगायदों बेयाव बयनोबो हेफाजाब मोनगोन जों आसा फारिदों आरो जोङो बेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो जों बेफोरबायदि खामानिफोरखौ दिनैसिमबो जों मावगासिनो दङ।